माने मावनो थाखाय आं आखायाव लागोन आरो अपोजिशननि मावनाय मावैखौथ' आं बुंनो थांला आं दहाय बुंदों मा जे नैबे स्टेडियाम आरो बे स्टेडियामा जाहैबाय बुंनो थांब्ला हार्ट अफ दा उदालगुरि टाउन मोनसेया जाहैबाय उदालगुरिनि जे 4 लेन लामा जायखौनाखि रिहन दैमारि बिथाङा गावनि सिगनेचार प्रजेक्टजों मावदोंमोन डिभाइडार बोथ साइड ड्रेनेज नङा होमबा आरो बेनिफ्राय स्ट्रिट लाइट नैबे मोननै प्रजेक्टआ उदालगुरि टाउननि महरखौनो सोलायहोदों गोदोआव जों उदालगुरि टाउनखौ जिबायदि नुयोमोन बै समाव फैनाय मानसिया जुदि दा उदालगुरि टाउनाव फैयोब्ला अट'मेटिक बिथांमोना सोमोनांगोन बा उदालगुरिया बिराद डेभेलप जाबाय आरो लोगोफोर मोनसे मिनिथावनाबो आरो साननो गोनां बाथ्राबो आरोना थ' निउसावहाय नुदों आरोना बेखौ नोंथांमोना नायलां दायो आं नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन ओरैबायदि होदों नोंथांमोना निउसखौबो मा चेनेल नुखागोन आरोना आं नोंसोरनो स्किप एसे माबाखौ होनाखागोन आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय मा होनदों UPPL हानजाया गावसिनि रां बाहायनानै रायजो राजानि खामानि मावदोंनो UPPL हानजाया गावसिनि रांखौ बाहायनानै खामानि मावदोंनो दै नोंथांमोना नायलांबानो जाबाय दा जोंनि BTC आव सरकारा सोरदोंथाय मिथियादां नाथाय UPPL आ गावसोरनि रांखौ बाहायनाबाबो गावसोरनिनो आखाइनि रांखौ बाहायनाबाबो खामानि मावदोंनो दै UPPL हानजाया थ' नायलांदो नोंथांमोना হয় আজি আমাৰ আমি এইটো PW এজাক নেকি আজি আমি মঙলদৈ ভুটিয়াচাং PW ৰোড বুলি কয় এতিয়া এনেকুৱা অৱস্থা আমাৰ এইটো ৰাস্তা যদি মানে হেৰি নহয় মানে খুব অসুবিধাত আমি ভুগিব লগা হয় প্ৰায়বোৰ মানুহে এইটো ৰাস্তা দি গুৱাহাটী যায় মঙলদৈ যায় গতিকে যোৱা বছৰ আমাৰ PWD আমাৰ দিগন্ত গগৈ এক্সিকিউটিভ ইঞ্জিনিয়াৰক মই ৰিকুৱেষ্ট কৰি এইটো মেৰামতিৰ কাৰণে তেখেতে 1 কৰোৰ টকা ধৰি দিছিলে কিন্তু যোৱা বছৰ কৰাটো এই বছৰ আৰু খুবেই বেয়া অৱস্থা হ'ল नोंथांमोना नुबाय जानांगौ आरोना बड'लेण्ड रादाबावहाय होदों बेखौ थ' नोंथांमोना बेफोरनि फारसे मा सानो कमेन्ट खालामदो आरोना भिडिअ'आव लोगोफोर थ' UPPL आ जोबोद मोजां खामानि मावदों दै बेबायदि मा गावनि रांखौ बाहायनाब्लाबो बिथांमोना खामानि मावदों जोबोद मोजां रायजो राजाया बेफोरबायदि सुबिदाखौनो मोननांगौ आरोना स' बेजोंनो लोगोसे मोनसेया जाहैबाय मैयाहाय ना उदालगुरियाव मोनसे मोजां जोंनि थाखाय मोनसे मोजां खामानि जादों आरोना स्टेडियाम जाय स्टेडियामखौ माजबाद कन्स्टिटुवेन्सिनि MLA सरन बर'हा MLA बिफाननि बे प्रजेक्ट जायखौ MLA फोरनो गावबा गावनो ड्रिम प्रजेक्ट होदोंमोन सरकारा बेखौ बियो बे उदालगुरि स्टेडियामखौ मावनो थाखाय बियो थांखि लादोंमोन आरो दिनै बे जाफुंबाय मैया बेखेवबाय थ' उदालगुरि ओनसोलनि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां बेजों लोगोसे माजबाद कन्स्टिटुवेन्सियावबो आरोबाव मावगोन बे खामानिखौ बिथां सारा बुंदों आरोना नोंथांमोना नायलांदो ना मा बुंदों आरो बिनि उनावहाय मोनसे आपडेट दंबावो जेरावनोखि बे जायगानि नामखौ बुंखादों आरोना उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव बेयाव नेसनेल गल्ड काप जाखाबाय थायोमोन आरोना बे जायगायावहा बे स्टेडियामखौनो दिनै बे सरन बर' सारा बानायनानै होबाय नोंथांमोना मा फोरमायखो सरन बर' सारा मा फोरमायखो नोंथांमोनखौ मोजाङै खोनासंनानै लालांदो आरोना नोंथांमोना ससे माबा दिन्थिनानै होनो आं भिडिअ'खौ नोंथांमोना क्लिपखौ नायलांबानो जाबाय आरोना ससे नायलांदो बिराद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला बे आंनि मोनसे सिमांनि मोनसे प्रजेक्टमोन मानो होनोब्ला उदालगुरिनि बहुद गोबावनि मोनसे आंखाल आरो बे आंखालखौ आंबो अनुभब खालामोन ओंखायनो 2018 मायथाइयाव जेब्ला आं MLA जानानै MLAथ' आं 2016 आव जादों 2016 नि उनाव MLA जाखांनानै आङो 2018 मायथाइयाव मोनसे सुजुग मोनबाय जे MLA फ्रा गावनि जिखुनु जाया लुबैनाय ड्रिम प्रजेक्ट मोनसे मावनो हायो लोगो लोगो आं सानबाय उदालगुरि स्टेडियामखौ मावबानो मोजां जागोन मानो होनोब्ला उदालगुरियाव जों एफा गिदिर मोनसे खेला जों बेवहाय मोनसे गेलेनाय जोङो बेवहाय खुङो बड'फानि मुङाव जि जा नेशनेल फुटबल काप गल्ड काप दा बेवहाय जोंहा बेखौ खुंनो थाखाय मोजां बेबायदि मोनसे स्टेडियाम गैया आरो लोगोसे माजबाद हिसाबै जोंहा स्टेडियाम गैया ओंखायनो आं सानबाय जिहेतु बे जायगाया माजबादाव जिहेतु गोलैयो अब्ला आं बे जायगाखौनो बासिब्ला जिल्लायाबो आंखालनिफ्राय मोनसे राहा मोनगोन आरो माजबाद हिसाबैबो जों मोनसे आंखालखौ सुफुंनो हागोन बे हिसाबैबो आं बेखौ 2018 मायथाइयाव आङो माने सायख'दोंमोन आरो दिनै सायख'नानै फ्राय 7 बोसोरनि गेजेराव जों लुफुंनो हाबाय दिनै थारैनो खोब गोजोनथाव दिनै खोब गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाया दिनै खोब नुजाफैदों बयबो बेवहाय साखि जाजोब्बाय आं बेनिफ्रायनो हमदांनो हादों जोंनि उदालगुरि राजाफ्राबो निस्सय गोबां रंजानाय मोनदों नैबे स्टेडियामा जोंनि मा होनगोन बेखौ इन्टारनेशनेल
लेभेलनि मोनसे स्टेडियाम माने मेनलि आं बुंदों फिल्डखौ जों फिल्डखौ जि लेभेलनि बानायदों बे फिल्डखौ फ्राय इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयारफोरखौ जों गेलेहोनो हायो आरो बेबायदि ग्राउन्ड जोंनि उदालगुरि जिल्लायावथ' प्रथमखा बेनो सेथि आरो बुंनो थाङोब्ला बिटिसि ओनसोलावबो जोङो साइ स्टेडियामखौ बाद होयोबा नैबे ग्राउन्डआनो प्रथम आरो दा बे हिसाबै जोङो बे रोखोमनि जों जिहेतु मोनसे स्टेडियाम मोनबाय दा जोंनि प्लेयार्सफोरखौ जों बेवहाय खेला गेलेनो जोङो मोनसे स्कप होनो हासिगोन आरो बे स्कपखौ मोनोब्ला जोंनि प्लेयार्सफ्राबो सानसे समाव इन्टारनेसनेल लेभेलाव खेला गेलेहैनो थाखाय निस्सय जथेस्थ' बेनिफ्राय सोलोंनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो स्पर्ट्सनि सायावथ' जथेस्थ' सेस्था दंखायो मानो होनब्ला स्पर्ट्सनि गेजेरजों सायावथ' जथेस्थ' सेस्था दंखायो मानो होनब्ला स्पर्ट्सनि गेजेरजोंनो जों लाइमोनफोरखौ देहाल' नङा बिनि गोसो बिनि बादैबो बिथांमोनखौ जों गोबां लामायाव जों थिसननो हायो गाव गावनि जिबनखौ दाहोनो हायो ओंखायनो स्पर्ट्सनि सायाव आंहा जथेस्थ' गोसो दङ नाजानाय दङ दा बेखायनो आं बेखौ आङो थांखि लानानै मावफुंदोंमोन दा बेहायबो आद्रा जाबावबाय जथेस्थ' मावबावनांगौ दङ बेवहाय सुइमिं पुल बानायबावनांगौ दं इनड'र स्टेडियाम बानायबावनांगौ दं जोंहा पार्किं जायाखै लामाया थिग नङा बेखौ बानायबावनांगौ खिन्थु आंहा खाफाल गाज्रि नैबेखिनि एलेखाया दाख्लि जि समस्ति गोदान बानायबाय बे बानायनायाव माने माजबाटनिफ्राय दानख'जाबाय आरो बेनि थाखाय मोनसे दुखु दङ दुखु थाब्लाबो आंबो जिहेतु उदालगुरिनि सासे बे हिसाबै मोननैबो आंनि समस्या हिसाबै आङो माजबाटआथ' आंनि माजबाटनि समस्यानि थाखाय बेहायबो स्टेडियाम बानायबावनांगोन बे आंनि मोनसे सिमां जाहैबाय आरो मोनसेया जाहैबाय बेयावबो जिखिनि आद्रा खामानिफोर दङ बेखौबो मावनो थाखाय लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय आरो ना मा बुंदों एमएलए बिथाङा बुंनो गोनां जायो नंगौ जोबोरैनो खामानिखौ मावगासिनो बिथाङा जोंनि बे माजबाट कनस्टिटुवेन्सियावहा आरो ना बिथां बादि एमएलए दिनैसिम जोंनि ओनसोलाव जाफेराखै आरो ना सिगाङावबो बिपिएफनि समावब्लाबो जाफेराखै आरो दिनैसिम जोंनि नुनायाव बेबायदि बिथांनि बादि रायजो राजानि सायाव अनसायनाय बा खामानि मावनायखौ जों नुवाखैबो आरो ना नुनायालाय बेजों लोगोसे आं बेखौ बे समाव नोंथांमोननि गेजेराव सिगाङाव लाबोदों बाथ्राखौ नोंथांमोना नैबे स्क्रिनावहाय होदों आरो ना बड'लेण्ड बुब्लिया मा दिनै सोंथि सोंदों बेयावनो मोनसे मुसुखा बानायदोंमोन आरो ना बेयावनोहा जायखौनिखि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जोंनि बड'फा बिनि बे स्टेचु बनायदोंमोन आरो ना मोनसे मुसुखा बेखौहाय दिनै बड'लेण्ड बुब्लिया सोंथि खालामदों जे बियो थारैनो बड'फानि महरजों गोरोबमारदोंना बे स्टेचुआ बा बे खाम्फानि महरा बे बाथ्राखौ दिनै सोंथि सोंदों जानो हागौ बे खाम्फानि महरा गोरोबनायखौ बिथांमोना नुवाखै आरो ना बिनि सायाव बिथांमोना सोंथि खालामदों दिनै थ' आं बेखौसो बुंनो सानदों दिनै बे जिहेथु बानायनायाव बिथांमोना बेखौ आं निउसाव नुवाखै आरो ना बिथांमोनखौ होनाय जे उदालगुरियाव मोनसे कमप्लेक्स स्पर्ट्स स्टेडियाम बानायदों आरो बेयो जाफुंबाय जोबोद मोजां खौरां बे बाथ्राखौ फोरमायनायखौ नुवाखै ना मोजां फोरमायनायखौ नुवाखै आङो गाहाम हामग्लायनायखौ बावनाय नुवाखै आरो ना बिथांमोननि निउसावहाय नाथाय उल्थायै सोंथि खालामनायखौसो दिनै नुदों आरो ना थ' बेखौसो साननो गोनां आङो आवगायाव भिडिअ बनायखांबाय जोंनि बड'फानि नामावहाय दिल्लीयाव उपेन्द्रनाथ ब्रह्म मोनसे लामा बेखेवदोंमोन आरो ना बेनि नामाव नाम दोननानैहा बै समावहाय रन्जित डेका होननाय सुबुङा बड'फाखौ जोबोद गाज्रि कमेन्ट खालामदोंमोन आरो ना बै समावबो बिनि सायाव मा राहा लानाय जागोन होननानै जोंनि बर'नि माखासे निउस मिडियाफोरखौ आङो बेबायदि निउसाव दामनाय नुवाखै जे निउसफोरा दिनै बेखौ जोंनि बिटिआर सरकारनि सायाव सोंथि दैखोनांगौमोन नोंथांमोना बिनि सायाव मा राहा लागोन बे जोंनि बड'फाखौ बेबायदि गाज्रि बाथ्राफोर बुंदों होननानै बा जोंनि एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारमोननियाव बिथांमोना सोंथि खालामनांगौमोन दिनै जोंनिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बेबायदि गाज्रि बेबायदि उदखारिजों रिजायनानै कमेन्ट खालामदों बेबायदि बाथ्राफोरखौ बुंदों नोंथांमोना बिनि सायाव मा एक्सन लागोन बेफोरबायदि बाथ्राखौबो बिथांमोना दैखाङाखै आरो ना दैखाङाखै आरो बिथांमोना गुबुन हारिया जे जोंनि हारिनि बड'फाखौ बिदि गाज्रि कमेन्ट खालामनायनि सायाव दिनै निउस लाबोनो हायाखैब्ला दिनै जोंनि बर'आ बड'फानि मुङाव मोनसे स्टेडियाम लुफुंनानै होबाय थ' बिनि सायावसो सोंथि खालामनो मोनबाय आरो ना जों नुगासिनो जों बेफोर बाथ्रायावनो मिथिनो मोन्दों जोंनि बर'आ बर'जों बर'सो नायज्लायनो हाया गुबुन हारिखौबा जों जेबोबो बुंनो हाया आरो ना सिङाव सिरि जानानै थायो ना मा मोनजायो मिथिला बेफोर बाथ्राखौथ' ना नाथाय बै समाव बेखौबा सोंथि खालामनो हायाखै दिनै गावजों गावखाय सोंथि खालामनो हाबाय बेखायनो जों बर'जों बर'बा अरज्लायो होननानै गोबां मानसिया कमेन्ट खालामो आरो ना सोंथि खालामो दिनै आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै आरो ना लोगोफोर नोंथांमोना मा सानो नोंथांमोना स्क्रिनाव होनानै होखाबाय सोंथिखौ माबायदि खालामदोंमोन जोबोद दुखु मोनो आरो ना बेफोरबायदि गावजों गावसो जोंनि गेजेराव खौसेथिया गैज्लाया ना पलिटिक्सखौ जों मा बुंनो आरो ना पलिटिक्सआव बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा गाज्रिबो थाखागोन मोजांबो थाखागोन ना गाज्रिखौ नुबा नों गाज्रिखौ जों बुंनांगोन मोजांखौ नुबा जों मोजांखौ बुंनांगोन आरो ना बेफोरबायदि
नाथाय मबा मोनसेखौल' गाज्रि खालामबाय थाना मबेखौ मबा मोजां मावब्लाबो बेखौ दिन्थिनो गोसो गैया बेफोरबायदि निउस पर्टेलफोरखौ जों मा बुंनो आरोना लोगोफोर थ' भिडिअखौ आं गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोना आंनि बुंनायाव गाज्रि गोरोन्थि मोनोब्ला अननानै निमाहा खालामगोन आरो कमेन्ट सेक्सन गेजेरजों आंखौ मा सोंखारिनो फोरोंनो हागोन आरोना नोंथांमोना थ' भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै दे लोगोफोर सोरबाफोर गोदानै फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामलांनो हागोन सापर्ट खालामनो हागोन आंनि बे फिसा चेनेलखौ आरोना नोंथांमोना थ' बाय लोगोफोर